हेलो फ्रेंड्स बड' निउज इउटुब चेनेलनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायगोन। गिबि आपडेटआव दङ बाक्सानि गरेस्वराव बाक्सा जिल्ला आबगारि बिफाना जौनि हेंथायै संदानदों। गरेस्वरनि मोननैसो स्टेशनारि गलाफोराव सानफ्रोमबो आयेन बेरेखा रोजा रोजा रांनि जौ फानगासिनो दङ। गरेस्वर पुलिसनि सिगाङावनो बेबायदि आयेन बेरेखायै जौ फानदों। मैया गरेस्वर सोहोराव सानथिं बाथिंनो किबि स्ट'र मुंनि स्टेशनारि गलानिफ्राय आबगारि बिफाना गोबां रांनि जौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो गलायाव आयेन बेरेखा जौनि फालांगिया सोलिबोदों। बाक्सा जिल्ला आबगारि बिफाननि देबजित नाथआ गरेस्वर ओनसोलनिफ्राय गोबां रांनि आयेन बेरेखा जौ हमनो हायो। फैगौ समाव गोख्रैनो आयेन बेरेखा जौनि हेंथायै संदाननाय खालामगोन होननानै बिफानारिया फोरमायो। लोगोसेनो बिफानारिया फोरमायबावोदि जिल्लानि आबगारि बिफानाव मावथिफोरा एसे जानायनि थाखाय जेंना नुजाथिदों होननानै। बिजिपि एबा फामे बिबाराव भट होयोब्ला 22 लिटार गाइखेर होनो हानाय मोसौ गाय मोनगोन बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि गुदुं बार बारदों। बे समावनो बाक्सा जिल्ला सालबारनि साउदुरपिटायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। फामे बिबाराव भट होयोब्ला 22 लिटार गाइखेर होनो हानाय मोसौ गाय मोनगोन। सोरखारा दानानि खाबुखौ खालामगोन आरो गाइखेरनि खरसाखौ फरिदर तालुकदारा रायजोनो होगोन। कंग्रेस एआइडिएफनो भट होयोब्ला गावनि पकेटनिफ्राय दानाखौ होनो नांगोन। थांनाय बिसायख'थियाव गासै आसामावनो बिजेपि जथाय दोलोआ 75 मासि मोननो हादोंमोनब्लाबो भबानिपुर बियाबाव हेंथा हानजाया देरहानायनि थाखाय गोजोननाय गैयै जानानै दङ। चिरां जिल्लानि बिजनीनि जारिमिनारि पटाकाव बुरि ठाकुरानि थानसालियाव कच राजबंशी जातीय परिषदनि खौरांगिरि जथुम्मा। कच राजबंशी जातीय परिषदनि आफादगिरि मिलन कुमार बर्मनआ रबिबारखालि चिरां जिल्ला बिजनीनि जारिमिनारि पटाकाव बुरि ठाकुरानि थानसालियाव थानाय जथुम्मासालियाव मोनसे खौरांगिरि जथुम्मा खालामो। बे खौरांगिरि बिबुंसारनि गेजेरजों कच राजबंशीनि गोख्रों थांखि। खौरांगिरि जथुम्मानि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला फैगौ गिबि नभेम्बरनिफ्राय कच राजबंशीफोरनि थाखाय जनजाति एबा गावारि थांना थानायनि मोनथायनि थाखाय कच राजबंशी जातीय परिषदआ फारियै सुबुंखान्थि सोमावसारनायनि हाबाफारिनि थांखि लादों होननानै फोसावो। खौरांगिरि जथुम्मायाव कच जातीय परिषदनि बोसोनगिरि सतीश पाटगिरि, प्राणजित राय, मावफुं आफादगिरि हरमोहन मेधि, गाहाय नेहाथारि बिश्वजित रायखौ लानानै आफादनि मिरुनि सोद्रोमाफ्रा नुजाथियो। मख'नो गोनांदि खौरांगिरि जथुम्मा जानायनि सिगां कच राजबंशी जातीय परिषदनि मोनसे गोनां हाबाफारि जानानै थाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे आपडेटआव। बाक्सा जिल्लानि सालबारिनि फरायसालिमायाव बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि। मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमायाव आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नुजाथिफैनानै बेसेन बांनायनि सायाव गोबां बाथ्रा बुङो। बेसेन बांनाया मोनसे आयदा, नांगौ बायदियै बेसेन बांनायनि सायाव मोनसे गोनां थांखि लागोन। बेसेन बांनायखौ खमायनो हाया, नाथाय सोलाय सोल' खालामनानै माबा मोनसे खालामनो हायो। गोनां मुवा बेसादफोरनि सायाव बेसेन बाङोब्ला सरासनस्रा रायजोफोरा सोलिनायाव जेंना जायो। पेट्रल डिजेलआ जेराव सुबुंफोरनि थाखाय गोनांथि जानानै फैदों, बिनि दामखौ खमायनो गोनां जायोब्ला जौ सादा बायदिनि बेसेनखौ बांहोनांगोन। जेराव सोलाय सोल' खालामनांगोन, नङाब्ला सोरखारा टेक्सखौ बबेनिफ्राय मोनगोन? सिगारेट बिरियाव 150% टेक्स लानाय जायो। जौ बिरि जायालासे सुबुङा थांनानै थानो हायो आरो सोरखारनि नोजोराव जायफोर जौ बिरि जायो बिसोरनाव फैसा दं होननानै सानो। बिसोरनिफ्रायनो खांनाय जायो। जायनि थाखाय बेजों हेफाजाब होयोब्ला बैजों बन्द' खालामनांगोन। बेजों लोगोसेनो कभिड बेरामा बांनायनि सायावबो बिश्वजित दैमारिया बुङो दि बिसायख'थिनि जथुम्मायाव सुबुंफोरा जमा जायोब्ला कभिड बेरामा बांनाया रोखा। सानै सुबुङा जिलापि जायोब्ला साथामनाव कभिड बेराम जानाया रोखा होननानै बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथियो। आइएसएलनि टीम नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआव गोदान कच। आइएसएलनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय भारतारिया गाहाय कच महरै बिबान मोनदों। 2021-22 बोसोरनि थाखाय इन्डियान सुपार लिग आइएसएलनि थाखाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ गाहाय कच महरै थिसनदों खालिद जामेलखौ। आइएसएलनि जारिमिनाव बेयो गिबि जाथाय जेराव भारतारिखौ गाहाय कच महरै थिसनदों। सिगांनि बादायलायनायफोराव गोजोननाय गैयै फिथाय मोननायनि उनाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ जानुवारियाव सिगांनि गाहाय कच जेराड नुएसनि रादायखौ सिफायनानै जामेलखौ गेजेर समनि थाखाय बिबान होथ'दोंमोन आरो दा बेखौ गाहाय कच महरै थिसनो। 44 बोसोर जामेलनि दैदेननायाव नर्थ इस्ट इउनाइटेडआ आइएसएलनि जारिमिनाव खेबनैनि थाखाय सेमिफाइनालसिम सहैनो हादोंमोन। कुवेटाव जोनोम मोननाय जामेलआ सासे मिडफिल्डार। बियो महेन्द्र इउनाइटेड, एयार इन्डिया आरो मुम्बाइ एफसी बायदि क्लाबजों गेलेनायनि अनगायैबो भारतनि जानानै गोबां खेला गेलेदों।
जामिला 2019-2020 सिजननि सिगांनो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव लोगो कच महरै बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि कच महरै जामिलनि दैदेननायाव आइजल एफसिआ 2017 मायथाइयाव आई लीगआव देरहानो हादोंमन। दानिया फैदो जोबथा आपडेटआव राजखान्थिनि दुंबुर खौरां। ट्रेक्टर माने फामे बिबार माने ट्रेक्टर, बुंदों आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि खालारा जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो दैदेनगिरिफोरनि आथिंफोरा थांहां फैहां जासिनदों। मैया तामुलपुर बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव मन्थ्रि रन्जित कुमार दासआ नायदिंगिरि महरै बिबान मोनदों, जायनि थाखाय गासै सानावनो गोख्रों बिसायख'थि फोसावदिंग्रा महरै ओंखारबोदों मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। तामुलपुर बियाबनि नाग्रिजुलि, गान्धीबारि, दांपार, गुवाबारि, लथिबारि, खावलि, कुमारिकाट्टा बायदिखौ लानानै बियाबनि गासैबो जायगायावनो गोख्रों बिसायख'थि फोसावदिंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे उननि समाव गोदान रादाब मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।